Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नाव जावनाय आरोना दैमा जिङाव नाव जावलाबायनो नागिरदों आरोना दैमाया नैबेनो आरोना नै नुदों जानांगौ आरोना उनथिं आंनि उनथिं नावखौ जों बानायना लाबाय आरोना नाव बानायनायखौबो खिथास्लाबनो मोनासै बिदि भिडिअ लाग्रा मानसि गैयामोन आरोना लोगोफोरा नावखौ नायनो हागोन आरोना बारा गिदिरबो नङा आरोना नावा एसे फिसासो नाव बानायनायावनो एसे गोबाव टाइम लाबाय आरो थालिरखौ आरोना गोजाननिफ्राय लाबोनाय जाबाय बेयावनो गोबाव टाइम लाबाय आरो 2 घन्टासो लादों आरोना नायनो हागोन लोगोफोर नावखौ नै लागाव नावा जोंनिया सलायसै हेलिकप्टारखौ लोगोफोर नै बोख्लायसै दैयाव लागाव बा हायाव हाबबायदांलै दोनाया बेलथायगोन लोगोफोर नै दैयाव बोख्लायना आरोना दा उनाव नुगासिनो आरोना भिडिअखौ अके थ' दैयाव लांसै लेट्स गो बेलथायसै निखौ बेलथायाबा गलांजोबो नै ओरैनो लांनांगोन Mahendra Bahubali. Wow, very dangerous. Jaga. Kenapa nih? Jaga. Mari jaga. Yes, kau naik. Jangan. Okay. Okay. Sao vậy? Đi ra hả thưa? Hả? Ru होने वाला है लांसी से नाव को दियो और जोर जांग दियो लांसी माने दियो लाव खाबाय ओके इसे जेरा ना इसे ओ बेथायाबानो जाबाय बेथायाबाथाय सेस बबार लागाव जोंनियानो सासे गाइस नै नावखौ जों दैयाव खोलैबाय आरोना सानैजों नै जोंनिया सासे जिरायगासिनो सानैजों सासे लांसै जों लागाव जोङो जावनो नागिरबाय आरोना नै दैमा जोंनि माने बैयावबो दंमोन मोनसे गिदिरानो लागाव जिरायनांसिगोन आंसो माथो दायबराबो होदि बोरै जानोलै इदिबालाय आखाइ फारसेजों जावनानै गलांबा सेसलै ये बोलो थांगोन थांनायालाय र' मबाइलखौ दोनथ'नो आं लागाव नै जोङो लांगासिनो मबाइल सबाइल गलांबा सेसलै थांनो होलै ना गलांनायखौलाय मा खालामनो लाबथानोसै गनखौ लालाय हेन्देल होनो हायो गनखौ ला गनखौ बास बापरे मायाव नांथाखो ओमफ्रायलाय ओंखारनो आरो थांबाय खेला आंलाय लागाव दानाबा सलायबाय खेला बेलाय नांदोंसो थांबायलै लागाव गाइस दैयाव गलांबा सेस मबाइल सबाइल खारबाय गना लानांसिगोन गाइस हमारा जर्नी स्टार्ट हो चुका है लागाव लोगोफोरनो जों थांगासिनो आरोना नै नावा सानैल'सो जाजायो दैयाव गलांबाथाय सेसलै लागाव लोगोफोरजों बुरलुंबुथुर दैमा नोंथांमोना नायनो हागोन जे मोनदों सान्थि मबाइल लानानै जुदि लानो हालै ओइ नों मानो इखोला गिनाय मोनदों गिनाय मोजां जाव नावखौ it's very dangerous okay guys okay जागोन जाजोबगोन दार के आगे जीत है
अ लोगोफोरनो जों दसे लाखिथ'बाय इयाव पेसाब खालामनो र' पेसाब नै मबाइल सबाइल गोलैसिगौमोन आरोना दहाय बेखिनियाव नै जायगाया बोरै हाबबोदों आरोना सिंजों आं भिडिअखौ लानो हायासै स' बिराद खस्थ' दे नाव जावग्रा मानसिफोर नांगौमोनलै दालाय लांसैथ' हेन्देलमेना आंसो माथो दान्दाया बिराद गिलिरद्राय जाबायना ओइ आथिं बोखो आं थुनो लागाव मारैलै जायगाफोरालाय सिथं गन्द्रासो दं नामा मोजां गिदिर जावनो हागोन नामा आं मबाइलखौथ' माबा खालामनो हागोन सेसलै लोगोफोर नै मबाइल सबाइल गलांबाथाय आयौ ओइफोरथिं मार जागोनलै बिराद मोजां मोनदों गाखोनानै लागाव नै लोगोफोर थांगासिनो ओइ बेलथायनो नागिरदों बेसेबां जागासिनो जोंना मबाइल सबाइल गलांगोनलै फिसाद्राय जाबाय आरोना लोगोफोर नावा एसे जोंनि सफारा माने दावगालांनाया जों थांबाय थानि दायो दासो रेस मोनदों नै लोगोफोर हा हा जोंनि दैमाया माथो नायनो हागोन नै लोगोफोर गिदिर दै गोजामोन दाख्लिफोराव दै गोजामोन गासिबावबो लागाव लोगोफोर मेंबायलै मेंनायबो मोनबाय मबाइल सबाइल गलांबा सेस दैमायाव नै लोगोफोर दैया बहुद रानबाय आरोना दाखालि बांसिन गिदिरमोन नोंसिनिखौ खोनाजोब्बाय सासे खामा सासे माबा नायबाय था लोगोफोर नै या मा दैमालै इलाय मबाइल सबाइल गोलैबाथाय सेसलै इन्जय बरिया जागालै लागाव गिदिंबाय माथो नावा होदो बेलथायगोन नामालै लागाव दाखालि दै गिदिराव एसे मोजांसिन नांगौमोन आरो ना लागाव थांगासिनो नांथादोंलै होद मा गिदिंलाबायबाय थाखोलै लोगोफोर नावा बेलथायबाथाय मबाइल सबाइल गैला मबाइल सबाइल बेलथाय लांगोन आरोना होद लाखिनो नामा इथिं लाखियाना नैयावथ' बिराद गोथौलै दैया नैयाव या लागाव दानाबा या लोगोफोर नै गिदिंबायसो माथोलै नै लोगोफोर नैबे गना थानाया मोजाङानो जादों थांगासिनो जोङो लागाव लोगोफोर नायलांबाय था बोरैबा बेलथायबाथाय थोरोबलांजोबगोन जोङो नै बहुद गोलावानो फैबाय जोङो लोगोफोर बाब दैयाथ' गिदिंनायसोलै थांगासिनो नायलांबाय था या लागाव गिदिंलायबायलै या मारैलै इयाव सेसलै दानाबा नायलाय गोलैबाय थांखाबाय मबाइल सबाइल लोगोफोर नै गिलु बालु सेस सौदावबाथाय बोरै जागोनलै लोगोफोर नै जायगाया नांथानोबो हागौ औवा बारियाव नै लोगोफोर नाय आयौ गिबायलां होद नांथाबालाय नैबे गना इदि लाजानो नङालै गंदो या लागाव जायगायावनो ग्रोबलै माथो बेलथायगोन नामा इये हाबदोंलै नैथिंनि बरिया जायगायाव थाफैबायलै बैथिं लांसै एबारनो आइदै नांबाय नोंनियाव लांसै नै लोगोफोर नांथाफैबाय आरो ना इयाव गोदोबाय आरो इथिं लोगोफोर नै बेयाव फासि फैबाय जोङो मारै फैनाय बिथिं मेराय फैखो पाताखौ नासै बेयाव फासि फैबाय थ' दसे ओंखारनानै नावखौ एसे नारफिननांसिगोन लोगोफोर बेयाव नांथाफैबाय जोङो ओके गाइस जिंदगी का सफर बिराद गोथौलै इयो बहुत दिनों के बाद उन्दुनांसिगोनदां लागाव उन्दुनासो थांसैलां दे जावलाय हा जावसे
ओइ लोगोफोर नै नांथाना थाबाय ओइ बे औवा लांसैथ' बेखिनियावथ' नै ओंखारना आयौ औवायानो गुबुनाय दं माथो स' लोगोफोर आं भिडिअखौ लाबोजोबनो हायासै आरोना स' भिडिअ लाबोजोबनो हायियानो जाहैबाय आरोना स' दैमायाव दंफाङा गुबुना दंमोन आरोना स' जों नावखौ लाखिबो स्लाबनो हायासै आरोना बहुद गोथौ दैया ओमफ्राय स' नावा सौदावहैनानै दंफाङाव सौदावहैनानै नावा बेलथायबाय आरोना स' बेयावनो आंनि मबाइलाबो स' मानसिया बेलथायनानै स' दैयाव गोलैदोंमोन आरोना मबाइला सोमब्र'जोबदोंमोन अन दंमोन आरो दसे ओमफ्राय इयाव गोमोरलांबाय स' सासे लोगोनियाबो स्टेन्ड दंमोन आरोना इनिया हमग्रा स' बेनियाबो बेलथायगौमोन आरो स' जेने तेने आरोना भायग'नि सायाव थाबाय आरोना इनि मबाइला आखायावनो मोजाङैनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ इसिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना आङो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आरोना स' अननानै लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामना होदो स' बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो लुबैनायनि आरोना मोजां मोजां स' नोंसोर सापर्ट होबा एसे जोंबो भिडिअ लाबोनो एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना स' बिदिबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै स' बाय बाय